जोबोद दुखुनांथाव खौरां। हाग्रानि मैदेरनि उदखाराव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसानि जिउ खहा। थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों फिन आरोबाव सासे फरायसानि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बगाजुलि सोमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपहि बर'नि फिसाजो 14 बोसोर बैसोनि मनिका बर'खौ हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि समाव गाथारनानै जिउ फोजोबलांदों। न' बां सिफायनायजों लोगोसेनो दावगांबारि गोजौ फरायसालिनि फरायसा 9 थाखोआव फरायनाय मनिका बर'खौ जिउ फोजोबो हाग्रानि मैदेरा। बे जाथायनि उनाव ओनसोल नाङैनो गिखांनाय आरो दुखुनि थासारि सोमजिहोदों। बगाजुलि हालामाव सिगांनिफ्रायनो हाग्रानि मैदेरनि खैसाराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा खालामनायजों लोगोसेनो न' बांफोरखौ सिफायनायजों रायजोफोरखौ गोजोन गैयै थासारि सोमजिहोगासिनो दं। जायनि थाखाय बे ओनसोलनि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायखौ फोजोबनो थाखाय खुंथाय गोहोआव सरकार आरो हाग्रा बिफानखौ गोख्रोङैनो खावलायदों जायगानि रायजो राजाफोरा। बेजों लोगोसेनो दुखुथिया न'खरखौ रांनि अनसुंथाइ होनायजों सरकारा मदद खालामनो थाखाय रायजो राजाफोरा दाबि खालामो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनिनो सिङाव थानाय नैबे सोनाब सिमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि नैथि फिसाजो मनिका बर' थांनाय दिनै हराव 12:30 समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ गाज्रि गाथारना गालांदों। बिथाङा दावगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिमोन। दा आनजादबो सोलिगासिनो। मोनथिनाय बायदिब्ला आनजादा मैयासिम साननै थांबायमोन। दिनैबो आनजाद दंमोन होननानै गाहाय फोरोंगिरिया नुजाफैनानै दानि फोरमायलांबाय। दा खोब दुखु गोनां जादों। दा मोनसे खोथा खावलायनो लुगैदों जे सासे फरायसुलि हिसाबै आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दा आङो जायगानि जानानै सरकारखौ जि हायो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो। सासे मोजां फरायसुलिमोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा जोंनि नैबे बगाजुलि एरियायाव फ्राय मैदेरनि उदखारा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों। सिगां नैबे मास मोनसेसो सिगां बे बगाजुलिनि सिङाव थानाय सोरगोफुरि गामियाव सासे मानसिखौबो बुथारखांबाय। बिनि उनाव नै आरो दिनै सासे मानसि बुथारनानै थांबाय। आरो बेबायदिनो सिगाङावबो गोबां मानसि बुथारबोबाय। मथा मथि बुंनो थाङोब्ला बोसोराव 2, 3, 4 बिसिमहालागै बुथारबाय थानायखौ जों नुबाय थादों। दा बिनि सायाव सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लानो हायोब्ला जाहाथे खोनानो मोन्दों जोङो माखासे मैदेरखौ नारगारग्रा माखासे मिसिनफोर बरनबाय। दा बेफोरखौ जोंनि एरियायाव सरकारनिफ्राय बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै जों सानदों।